Lontong juga pipin bay, lontong juga pipin bay, lontong mordanju, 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 lontong mordanju. Aku kan mau mal beli kyo. Tumi Randy Sahab kobo. Lontong juga pipin bay, lontong juga pipin bay, lontong mordanju, lontong mordanju, lontong mordanju, lontong mordanju. Hello, nोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय हेपि निउ इयार नि नोंथांमोनखौहाय बोसोर गोदान नोंथांमोना एन्जय खालामदो रंजा खुसि भाई मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं गोदान बोसोर जे फैबाय हाबबाय 2025 मायथाइ जे जाबाय 1 जानुवारि दा बे बोसोराव जे बयनिबो नोंथांमोननि बयनिबो जे साननाय हनाय बा सिमांफोरा जे मोगथां महराव मोनगोन बे बोसोरावहाय बयनिबो थाखाय आरज गाबबाय आं दा नोंथांमोन दा दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दा ट्रेन्डिं जागासिनो दं पुरा भाइरेल जागासिनो दं दा गोबां जों सोरखौबा ससियेल मिडियायावबो खोनादों गोबां जे बिनि सायाव बुंनाय बे मेथाइनि सायाव बुंनाय दा बे मा मेथाइ नोंथांमोन बेनि सायाव सोरबा भिडिअ लाबोनानैबो बुंफैदों जे बे मेथाइआ दा लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मडार्न जुग दा बेखौहाय गोबां सुबुंफ्रानो जे बे गानखौहाय जे गोरोन्थि गान बेफोरबायदि जे बुंदों आरोखि लंथं मडार्न जुग दानि जुगजों नायनानै दानि सिटुएसनजों नायनानै बे गानखौ बानायदों बिसोर जे गाना फेमास ट्रेन्डिंआव दं दा जेरै गान एरै मोसादों बयबो सुबुंफ्राबो दा गानानै बिदिनोखा दा बेबायदिनो मोसाबाय दा ओरैबायदिबो जाहैबाय दा साननानै नायोब्लाबो बे मेथाइआ दानि जुगजों मिलायनाय लंथं मडार्न जुग दा माखासे सुबुंफोरनि मोसानाया जे माखासेफ्रा जे ससियेल मिडियायाव जे रिल्स बानायो दे बिथांमोना जे भिडिअ बानायना हगारदों दा बिथांमोननिया माखासेफोरनिया जे एसे आलादा जादों आरोखि जे हिनजावफोरनिया एसे आलादा जादों जे हिनजावफोरनिया जे दख'ना बोखोनानै जे मोसालाबायनाय लंथं मडार्न जुग गानखौ जे होनानै रिल्स बानायनाय बिथांमोननि मोसानायानो जे दख'ना बोखोनानै बेबायदि मोसानाया एसे गाज्रि नुयो आरोखि जे गानजोंहाय जे गानाबो बेबायदिनोखा बेखायनो बेबायदि मोसादों बिदि नङा लंथं मडार्न जुग गानब्ला जे दख'ना बोखोनांगौ बे नङा आरोखि दा नोंथांमोना लंथं मडार्न जुग होनब्ला जों नैबेफोरबायदि मोसानायखौ जे फोरमायदों आरोखि Lontong juga pipin bay, lontong juga pipin bay, lontong mordanju, lontong mordanju, lontong mordanju, lontong mordanju, lontong mordanju, lontong mordanju. जे आलफ्रेड बिथाङा जे मोसादों दा बेफोरबायदिखौ बेखौनो फोरमायदों आरोखि दानि सिटुएसना जे इनडाइरेक्टलि जे बेखौनो फोरमायदों लंथं मडार्न जुग होननानै माखासे सुबुंफोरासो जानला मोनला जेरै गान एरै जे दख'ना बोखोलाबायनाय एसे आलादा नुयो आरोखि बिदिखौहाय दख'ना बोखोनाय मानाय ससियेल मिडियाफ्रावहाय जे बुरै हिनजावफोरखौ एसे आलादा नुयो आरोखि बुरै हिनजावफोरखौ जे सिख्लाफ्राथ' बानायनाय नुखायाखै गोबाङानो सिख्लाफ्रा एसे खम दे बुरै हिनजावफ्रा जे फिसाइ गोनांखा बिथांमोना जे बांसिन बे रिल्सखौहाय जे गाज्रि भाबै जे बानायदों आरोखि बिसोर जे दख'ना बोखोलाबायनाय जे बिसोरबो एसे लाजिनांगौ आरोखि जे बुरै जानानैबो जे एसे लाजिनांगौ आरोखि रेसपेक्ट जे एसे मोजाङै मोसानाया आलादा खोथा आरोखि मोजां मोसानानै दिन्थिब्ला जेबो नंला जानला मोनला मोसानायखौ एसे ससियेल मिडियायाव गाज्रि नुखायो दा बिनि दारैनो दा गोबां सुबुङाबो जे बे जानला मोनला मोसानायनि दारैनो दा गोबां सुबुंफ्राबो बुंदों ससियेल मिडियायाव भिडिअ लाबोनानै बेफोरबायदि गान दिहुननो नाङामोन बे गाना गोरोन्थि बे गाना मोजां नङा बे गाना बैकट खालामनांगौ बे गानखौहाय बे नङा आरोखि जे गाना मोनसे समाजजों मिलायनाय बेबो गान जे थासारिजों नायनानै बानायनाय बेबो मोनसे मेथाइ
मेथाइआथ' गाज्रि नङा मोजाङानो मेथाइआ जेनेबा दानि मडार्न जुग नङा होमबा लं थं मडार्न जुग बे गान जेनेबा ट्रेन्डिंआव जागासिनो नङा होमबा दा आं नैबेखौसो बुंगोन दा जायफोर मानसिफ्रा जे बिनि सायाव जे भिडिअ लाबोनानै बुंदों बिथांमोनाबो बुजिनांगौ आरोखि एसे जे गानखौहाय जे गोरोन्थि बुंदों बिथां नयनखौहाय जे सोरबा बखिदों आरोखि बेफोरबायदि बे गानाल' बैकट बिनिया दस्रा गानाथ' हिट बे गाना बैकट जासिगोन बेफोरबायदि भिडिअ लाबोनानै जे गोबां सुबुंफ्रानो जे गाननि सायाव नेगेटिभ कमेन्ट होदों जे नेगेटिभ भिडिअ लाबोनानै बाथ्रा बुंदों जे बिथांमोनाहाय गाननि जेबो गोरोन्थि साननो नाङा आरोखि बे मोनसे मेथाइसो नङा होमबा मेथाइसो दा हेपि निउ इयार दिन नङा होमबा बोसोर गोदान बे बोसोर गोदानावहाय जे ट्रेन्डिं फुरा एडजास्ट जादों आरोखि गानाबो मिलायदों आरोखि जे मोजां गाना मेथाइआ मोजां दा नयन बिथांखौहाय जे सोंखारिनानै जेबो लाब गैया बिथांखौ नेगेटिभ जावनानै लाब गैया जे गाना मेथाइआ जे मोजाङानो जे मोजांखौनो बानायदों मेथाइआ जे आं बिनि सायाव जेबो बुङा आरोखि कमेन्ट होआ जे आंनि बायदिब्ला बे लं थं मडार्न जुग गाना जे थिगैनो दं आरोखि जे दानि जे ससियेल मिडिया जुग टेक्न'लजि जुग बेफोर दानि जुगाव दासो गोहोम खोख्लैयाखै बे नङा सिगांनिफ्रायनो गोहोम खोख्लैबोनाय दा बेफोरबायदि गानखौ जों सोरखौबा सोंखारिनानै सोरबा सिंगारखौ बखिनानै जेबो लाब गैया आरोखि दा माखासे बे दख'ना गाननानै दख'ना फैखोलाबायना मोसाग्राफ्रासो एसे मोजाङै रिल्स बानाय आरोखि लाजिनांगौबो एसे ससियेल मिडियाआवहाय जे बिसोरनि थाखायनो दा बेबायदि जानांदों आरोखि जे सोंखारि जानाय नेगेटिभ रिप्लाइ नेगेटिभ कमेन्ट होजानाय दा आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ बारा गोबाव लाबोयाखै आरोखि दा आं बे खोथाखौनो बुंबाय जे गाना थिगैनो दं मोजां जाय बे गानखौ खोनासंनानै जे रिल्स बानायदों भिडिअ बानायदों बेफोर एसे आलदा जे लेथ्रा जादों आरोखि जे नायथावै जे बिथांमोना जे बुरि हिन्जावफ्रा बांसिन जे बेखौ फैखोला फैखोलि मोसानायखौ जों नुनो मोनदों आरोखि ससियेल मिडियानि गेजेरजों जेरै गान एरै मोसानाय दा बिदिल' नङा आरोखि दा कमफर्टेबोल जाया दख'ना बोखोनानै मोसानाया बे गानजोंहाय आरोखि नोंथांमोन दा भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै नोंथांमोन गोजोन्थों।